हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जोबोर मोजां आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय SSC कन्स्टेबल दा जायफ्रा एग्जाम होनो गोनां दङ आरो हैबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट जोबोर मोजां चान्स नोंथांमोना मोनबावदों बेनो जाबाय पस्टआ बारायबाय लोगोसे ST पस्टआबो बारायबाय आरो आसाम स्टेटआव नोंथांमोननि भेकेन्सिया बारायबाय आरो लोगोसे अल इन्डिया पस्टआ गोबां जाबाय दा जोंहा पस्टआ सिगाङाव 45,000 नि बारामोन दायो जोंहा जाबाय 46,000 नि बारा जाबाय दा जोबोर खम काट अफ बेनिफ्राय PST आव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बेनो जाबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेल दा 100K जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि अननायाव आरोबाव नोंथांमोना एसे सापर्ट होबावदो थाबैनो 100K जाथारसिगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल साइटआव दा फाइनालि जों फैबाय अफिसियेल साइटआव एन्ड अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट रिलिज खालामबावबाय SSC कन्स्टेबला दा सिगांनो बुंखादोंमोन आं नोंथांमोननो मोनसे टेन्टेटिभ होननानै आरोबाव बियो बारायनो हागौ जुदि नोंथांमोननि खाफाला दङब्ला दा फाइनालि नोंथांमोना बारायबाय आरो स्टुडेन्टसा जोबोर खम जादों एबसेन्ट जादों बेखायनो नोंथांमोना गोबां चान्स मोनगोन आरो काट अफआ हाइ लेभेलनि थाङा दा नायदो पस्टआ लोगोफोर दा पस्टआ जाबाय नै आं बेयाव जुम खालामसै स' नोंथांमोननि पस्टआ जाबाय दानिया दा टटेल पस्टआ 46,435 दा नोंथांमोना गोबां चान्स मोनदों सिगाङाव जोंहा 45 नि एसे बारामोन दायो बारायनानै 20 जाबाय दा मोजां चान्सआ बेनो बयबो एग्जाम होयो आरो जायफ्रा हैबाय नोंथांमोना 45 प्लास मोनबानो स' नोंथांमोना काट अफ थांनायनि चान्सआ दङ PSTनि थाखाय मानोना PSTआव आरो गोबां गायो नालाय बेखायनो नोंथांमोना मोजां चान्सआव दङ अके स' बिदिब्ला आसाम स्टेटआव बेसेबां बारायखो STआव बेसेबां बारायखो आरो टटेल बेसेबां जाखो जों दानिया नायबावनोसै फैदो जाहाथे जों क्लियार जायोना दा अब्ला जोङो नायनोसै आसाम स्टेटआव BSF पस्टआ फार्स्टआ दङ मोनब्रै सिरियल नाम्बाराव नाय नाम्बार 4आव दा बेयाव ST होनोब्ला 127 STआव गोबां चान्स दङ गोबां साख्रि मोनगोन नोंथांमोना स' बेनिफ्राय आनरिजार्भआवबो जोबोद बुरजा दङ 467 गासै टटेल 1064 दङ एन्ड बेनिफ्राय CSFआव नायोब्ला STआव नायोब्ला नोंथांमोना मोनदों 38 गोबां पस्ट दंबावो आरो आनरिजार्भआव 140 दङ गासै 320 बेनिफ्राय CRP होनोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय 53 अके गासै नोंथांमोना 291 आनरिजार्भआव आरो गासै टटेल 634 स' बेनिफ्राय SSBआव एसे खम 10 दङ ST हिसाबै आरो टटेला जाबाय 88 आनरिजार्भआव 39 एन्ड बेनिफ्राय ITBP होनोब्ला नोंथांमोना मोनदों बेयाव एसे खम बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो आरो आसाम राइफलावबो गोबां पस्टआ दङ दा चान्सआ बेनो आरो नोंथांमोना टटेल पस्ट होनोब्ला आसाम स्टेटआव गोबां बुरजा जाबाय बेनो जादों जोंहा 2394 भेकेन्सिस दा बेसिखिनि साख्रि मोनगोन आसाम स्टेटनिफ्राय ST OBC UR आरो लोगोसे SC दा मोजां चान्सआ बेनो नोंथांमोना बयबो एग्जाम होय आरो एसेयावनो काट अफ थांगोन आरो नोंथांमोना रानिं पास जानाय लोगो लोगो मेडिकेल टेस्ट पास जानाय लोगो लोगो SSCआव साख्रि मोननो हागोन देग्लाय जोबोर चान्स थाबाय मानोना पस्टआ जोबोर बुरजा दा लोगोफोर अल इन्डिया 46,000आव गोबां लाख लेंहरगोन नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टनि थाखाय मानोना फिजिकेलाव गायो मेडिकेलावबो गायो नालाय स' बेखायनो लाखआव नोंनि नामाव थागोन आरो नोंथाङा जाहाथे बे PSTखौहाय मोजां पास खालामो आरो मेडिकेल टेस्ट पास खालामनानै नोंथाङा साख्रिखौ लानो हायो दा बेनोमोन SSC कन्स्टेबल 100% नोंथांमोना पास जागोन जाहाथे नोंथांमोना मोजां खारो आरो एग्जामखौ जुदि मोजां होदोंब्ला स' नोंथांमोना पास जाखागोन आरो साख्रिखौ मोननो हागोन स' बेनोसैमोन SSC कन्स्टेबलनि माखासे बिग आपडेट